बेसे गोसा सान्दुङाव सोलाबाखैलै मानसिया थेखा गोलैयाखै नङा माथोब्रा मा जाखाबायदों थुलि बै बैसाङाव जिरायना रायलायहैदिनि मा जाखाबायदों जिराया माथो जिरायसै आसा सिख्लाय आंनाथ' खावलाया हख्रेबख्रेब जालांथारबायलै हा मा जाबावनांगौ जाखो मा जादों आंना हख्रेबख्रेब जायाखैलै दासो एसे बोख्रेबहांदों हाब आंना मुसे नोंना मोनसे बोरै जाबावनांगौ जाखोब्रा बेफोर नोंना जुदा आंना आलादाब्रा बेफोर जेबो अरजाया आच्छा दावखुमै मोनसे बाथ्रा जाबायना जेन'बा नोङो हिनजाव गोदान आंजों हाबा जागोदान अब्ला नों आंजों माबायदि रायलायजेननांगौ मिथिगौ नोङो रेंगे मोखांसो मान सावगोन बेबायदि जायो नामा बिदिब्लालाय बबे फाग्लि हिनजाव गोदाना नोंजों फैनांगौ जाखो हा माबोरैथो बिदिबालाय हरै मोखां जाना उन्दु आं फोरोंनां दे बिदिबालाय दे दासो जादोंब्रा दानिया हौवा गोदाना हिनजाव गोदानाव सोंनोसै नै नों खुसेंग्राखौ जागोन ना जाया बुंदो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं साम' दङना गैया दङ जोंनिथिं मेरला साम' दङ साम' लादाय साम' खहे साम' खेंखि आरो साम' गोलाव आं गोथाव मोनथारो नै नोंसिनिथिं एन्जर एंगिनि दङना गैया बुंनाय दङ जोंनिथिं मेरला एन्जर दङ जोंना आफाया एन्जर लायोब्ला एन्जर गिदिर मोनाब्ला एन्जर एंगिनिखौनो लाबोयो आंबो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं आंग्रोमोन्दा मोदाय ओंखारोना ओंखारा आं ओरैसोंलै नङालै गिना गागिलै आं ओरैसों हगारलै बाजाबावैसो नोंसोर मा जादों आलि खोनो फैनाया बिदि सब समाय खेलाजोंल' दिन थांग्रा नोंसोर दिनैनिफ्राय आंनाव थानो मोनला ओंखारलां थब्लाय लानानै 아유 화장실이 나가니 흘러가는지 비디오라는 신기한 방법이 악문지야 뭐 당과 사리부터 넣어라 세나근데 바이바이 아담은 바이바이 बिसोर सानैखौनो सासे नङा सासे बरायनानै लायाब्ला आं मालाय सोरखौ मोनबावनो आदा सिनारि मा खौरां मा नोंखौ लोगो हमनो फैनायाव माबाफोर खौरां नङा सिनारि आं बिदि बुंनो नागिराखै फैदों हामथारदों नों मानो जोंनाव थाब थांफिनो होननाया मानो थाङाखै जोंना आइ आफाया नोंखौ गोसोखांबाय थायो गोसोखांगोन मानो गोसोखाङा जानो आंनि लोगो नोंदालाय माबोरै दङ आया नों मानो गाबदोंसै बाजि जुलिखौ हाबा खालामनो नागिरनायनि आफाया आदाखौ न'निफ्राय होखारहरबाय दा बहा दं बियो रावबो मिन्थिया दा बहा दं थोद जाम्बि नों गाबनो नाङा आं दंना थु गारियाव गाखो बास जुलि आरो नांला दाउस्रि गोरलै आदार दौजानानै उदैखौ थिंख्लि उदै बायदि जानायसो मोनथारबाय आं एसे जाखाबावदो दा खामानि मावनायाव नांला नांथारला नांगौनि बारा जायोब्लाबो
देहाया खहासो जायोनो। आं खामानियाव थांसै दे जुलि। दे। I love you. जुलि बाय बाय।
मा ओंख्रि होनदों? मा होनदों? I love you. गाहायाव ओंखारबो। I love you. खोनाया होनदों। मा ओंख्रि होनदों? गाहायाव ओंखारबोदो। Lindo. बे ब्लाडा एसे बारायना हो नोंथाङा रिन्दावनि माबाफोर जायो नामा? औ आं बिनिनो बिफा। आच्छा नोंथाङा सोर जाखोमोन? आं बे कम्पानिनो बिगोमा। गथ'आ खामानि दामानियाव जोबोद खोथा मानिनायखाय आं मोजां मोनोमोन। जायगायावनो गारि थाखानायखायसो, नङाबाथ' जोबोद दिगदार जागौमोनानो। गिनांगौ गैला डक्टर बाबु, मोजाङाव फैबाय। नोंथांमोनहा दा हाबनानै नायनो हासिगौ। अके अके सार। गोजोन्थों। खबरदार, नों हाबनो मोना। रिन्दाव फिसा मेगना बेखेव फिसा नों आंनि सिगाङाव मेगना बेखेव रिन्दाव रिन्दाव मेगना बेखेव फिसा मेगना खेव रिन्दाव मेगना बेखेव फिसा रिन्दाव फिसा, नों देहाखौ एसे मोजां मोनबायब्ला न'आव थांनानै मोजां डाक्टरनाव लांनोसै फिसा। नंगौ नोंथां, मोजां डाक्टरनाव लाङाब्ला माबाफोर लोगो खालामनो हागौ। नोंथाङा लांदोल', जा नांगौ बे खरसखौ आं बानजोबसिगोन। आं जोबोद गोजोनबाय नोंथां, आं जोबोद गोजोनबाय। रिन्दाव, थुदो फिसा। जुलियालाय जुलियाफोर आयै जुलियाफोर हो जुलिया बहा दंमोन, माथो लिंनो लायाखै? नोंखौनो बावदोंसो जुलि फैदो फै बिमा, लादो थु। थुदो रिन्दाव आफा लासै आफा दे लासै थु
बोरै आंखौ होननानै हमनो हाखो नों नों आंनि आंगो नङामोनब्ला गुबुनबाथ' आंखौ बेबायदिल' हमनाय नङामोन ना होमबा आं मानो सिनाया अके डार्लिं आं बागान नायनो थांनो नागिरदों दसे थाथ' हो आं दानो फैफिनगोन दे थाथ' दे थाब फैफिन दे थाब फैफिनगोन रिन्दावा बहा थांदों बागान नायदों थां जुलिया लिंहै जुलि ना बिहामजो बुंबायना आं बेखौ बिहामजो लिंनो हानाय नङा होननानै थां लिंहैल' उनफ्राव बोरैबाफोर जायोब्ला आरे आं थिनदों लिंहैल' नोंहाव लिंहरदों माबा रायलायनोनो फैगौ मानोबा लिंहरदोंमोन आफाया आफा हाबा जायागारा आफा नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां जुलि हो माथो गैया बेलाय बहा थांदों बेलाय जुलिया बहा थांदों आयै मानो सिरि बहा थांदों बेखौ न'आव थिनहरथ'नाय जाबाय आफा बाह बाह मासे आर्ट गोनां रावलाय बेलाय आं गोनाङाव थिनहरब्ला कि नोंस्रा लाजिनांगौमोन खबर थांनोसैखाय बेखौ साननैसो न'आव थिनहरथ'बाय आंबो जाम्बा नङा आफा ओंखाम फिसर होबानो गबा गब जानो नों दसे सम उन्दुनानै थाथ'दो बिमा दसे रेसा सालायाब्ला जों माखौथो जानो हा थांदो आंनि देहायालाय सानफ्रामबो बिदिनोसै बिदिबा आं थांनोसै थाथ'दो आइदै Huh?